खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन थांनाय बायदि। मैया आदिबासीफोरनि हुल दिवस सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर सानथालि माहारिनि गेजेरजों गोदो गोदायनि बिर जोहोलावफोरनि जेरै चिदमथु आरो कुहुमथुनि मुसुखा गायसननो थाखाय थाग थिग खालामनाय जादों। मैया बे हाबाफारियाव नुजाफैनो हादों बि टि सि नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा श्री गबिन्द चन्द्र बसुमतारी, हाग्रा बिफाननि डि एम रनजित बसुमतारी, 30 नं सानजा कक्राझार बियाबनि एम एल ए मुस्रि नरेश इस्लारि, लोगोसे 3 नं श्रीरामपुर बियाबनि एम एल ए सुजल सिंह आरो बि टि सि नि नमिनेटेड एम सि एल ए मुस्रि इस्लाम अरसाद। बि टि सि नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा श्री गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गावनि आखाइजोंनो चिदमथु आरो काहुमथुनि मुसुखा अन्थाइखौ बेखेवो। मख'नो गोनांदि चिदमथु आरो काहुमथुनि बिथाङा मोनना गफुरसाफोरनि बेरेखा इं 1855 मायथाइनि 30 जुन आव 15,000 सो रायजो राजाफोरखौ लानानै गासै सावथाली हारिफोरखौ गफुरसाफोरनि हेंथा गायसननो थाखाय सोमावसारनानै ज' खालामनो बयनोबो सहायस' आरो बोलो होदों। माननीय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि दि सावथाली हारिनि गोदो बिर जोहोलावफोरखौ गोसोखांनानै दिनैसिमबो मान बावबोदों। थिग बेबायदिनो जों गावजों गाव मान होलायालासेनो जौगानो होनांगौ आरो गादबजानाय हारिफोरखौ खौसे जायोब्ला गोबां जौगानाय हाबाफोरखौ मावलांनो हायो होननानै फोरमायो। लोगोसे बि टि सि नि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रभात बर' बिथाङा रां अनसुंथाइ हरनाय बिर जोहोलाव चिदमथु आरो काहुमथु मोननि अन्थाइ मुसुखाखौ मावफुंनो आगान सुरदों होननानै बे खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। बि टि सि नि सायख'जानाय एम सि एल ए उसहक बिथाङा थांनाय 24 घन्टानि गेजेराव आसामाव गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों 2,679 आरो गासै 27 सा सुबुं जिउ गोमादों आरो कर'नानि जौखोन्दोआ 2.64। बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव आसाम आयेन आफादनि बाहायनो गोनां बर' सोदोबखौ सायख'नाय मावबादा खुंफुंदों। नासिर उद्दिन शहरनि मेनेजारआ फोरमायनाय बायदिब्ला फावखुंगुर बिथाङा हां लानाय आरो हगारनाय जेंनाजों मोगा मोगि जानानै दङ। दाखालि 29 जुन मंगलबार खालि चिरां जिल्ला बेंगिरि मावख'आव बिगोमा मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ बिथाङा खौरां लाफैदों।